आथिं ट्रिटनो नायहरब्रा हरदो कैमरा एक्शन कंटिन्यू जा गोसो दंना आंनियाव कंटिन्यू साला एक्शन Para teman nama. Ready hack. Camera. Action. Action. थांबाय ना ना थांगोन ना Saya lalu kun. नंगौ नी Ada, Bima mau थांनाय लामाया बेनो नङामोन दालाय? इतने नशा भी आ क्या हो जिसे Ada. Mahan mau nubra. कट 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 ऐसे दे हाथ तो तलब तो एक्शन Ro ro ro. रो रो कौन एक्शन Mamale ada. Sajaku laibla mama sakko horfaino आरो mama rularखौ होबावनो गाम्बारुआ नाथाय जोंहा हले प्रडिमखौ जाया खाबायलै मा खालामबावनो ब्रा कट जानांगोन Itu थानांगोन ना सिदा? आंनि फेसारजों जागोन एसे बडि फैसाखौलाय मा बुंबावनो ब्रा आदा 15 लाखमोन एकदम नेकेट केस केस हरथारनो अनलाइन पे नंबावा आदा आरो गाबोन मोनसे मोजां खामानि ओंखारलायबायना मामा साउदी आरबाव थांनायनि प्लेन टिकेटआनो जाखाबाय नाथाय मोनसे उसुबिदा जाबायना फेनानो गांसेल' सुना होदोंमोन आङो रानाखै दा मा खालामबावगोनलै आदा आच्छा जागोन दे आदा दोनबानो जाबाय दे दे जेरैखि जाया थांगोन आं